सब समावनो इसोर गाबज्रिनो हानांगोन इसोरनि नाम लानो हानांगोन गासै हाबाफारिखौनो इसोरनो मावलांनो हानांगोन बिदि आरो दा सोरबा सोरबाफोरा गुबुननिफोरा दा बे मासखौ लागोन आरो नाथाय जोंनियाव बाथौआरिफोराव बिदि गैया अरायबो जेब्लाबो सानफ्रोमबो खमायनि बाथ्रा गैया 12टा बारनो मोना 12टा खिनियावनो बिनि खामानिया सिजौ गायनाय माबानो जाथारनांगोन औ मोनसे बाथ्रा थारमाने दाखालि जों ओरैनो जोंनि बाथौ ओरैनो थुबुरसा होदोंमोन जोंनि सिबियारिफोरनिया ओमफ्राय दा सोरबा सोरबा थारमाने बाथ्रा ओंखारदो माबा 7टा 8टा बारबानो साथि लगायनो हामा बाथ्रा नामा हरनि सब समावनो इसोरनि थाखाय सब समावनो जायो नाय मोदायजोफोरा माबा माबि थायो बिथांमोना खमै थायो सम थायो ना तिथि थायो बेखायनो आमुक टाइमावसो शिवरात्रि बा गणेशनि बा दुर्गानि बेफोरबायदि माने सम थायो लग्न थायो ओमफ्राय गोजा इसोरनिया बिदि गैया सब समावनो इसोरा जेरावबो गोसारना दङ टाइम टेबल गैया सम बोथोर गैया बार गैया मालाय दा सोरबा सोरबायानो मा होनो सोरबा सोरबाया दिनै मरा गैले दिनै इसोरनि फुजा लाया दिनै मोना सोरबाया होनगोन बे मराय खालिसो लानो नांगोन धोरोम बिजाब फरायनांगोन ओरै होनगोन नङा होमबा सब सानावनो इसोरनि फोरबो जानो हायो होमबाथ' बे खिनाय हासुनाय हाबा मावनाय मावनाय बेयावथ' लाजानो होननानै जोंनियाथ' लानोनो होदोना जोंखौ मा होनदों मुंमाला गाननाया सब समावनो गाननो हायो जायखौ होनदों मुंमालाखौ सब समावनो गाननो हायो नाथाय जोङो मा मोन्थोराव रायबा फोरबो खुंबा सिरिबाङै जानांगौ गोसोआ मोजां जनाय मोजां माबानो हानाय गावखौनो मोजांबो मोनो नङा होमबा बांसिनसो दामाने बोर मोनो मानो माबा जाबायनिया सानसेल' जाबाय गबोदोंमोन माबाया फिस्लायनानै मानसियानो थांखि ओमफ्राय मा होनना गाबज्रिनाय नोंथाङालाय आंथ' मिथि थारमाने गोलैनाय लोगो लोगो सानखादो आं दिनै गैला थैसिगोन इसोरा बासायबाथ' आं उपाय गैला आंखौथ' रावबो नुवाखै आफा बाथौखौ नाम लानाय नागिरना मोनगोन इसोर आंखौ दा खम नागिरगोन इफोरबायदि सानदो मा जागोन दा इसोर आंखौ एसे सायाव लांनाय मोनबा आं खोथा लांनो हागौमोन आं माबाखौ मिथिगौमोन आरो होनबा देव नागिरगौमोन इसोरो आंथ' बासि खाला गतिके प्रभु आंखौ एसेबाबो सायाव लाबो आं गाबफ्रावनि होननानै आं सानलांबाय थादों ओमफ्राय आफा बाथौखौ नाम लादो सिङावनो लाखादो गोलैनाय लोगो लोगोनो आं माबादो आरो इसोर आंनो गोलैबाय होननानै बेनिफ्राय थांगासिनो दं लासै लासै माबाखै गाबथाराबो आं माबाखौ मोना मा दैयाव मोनि फुख्रि मस्थ' गोथौ ना जेसिबिजों जावनाय जावदो आरो पुरना फुख्रि ना आरो जावफिनदो बेनिफ्राय खोला मोखां जानाय मानसियानो माबोरैबा साहा मोखां जानानै गाथोनखि फैबाय थादों आरो बाब्रा बाबसि साहा मोखां जाफिननानै दा इसोरा नोंनो बेखिनि होबाय आगोलाव दैमायाव इखैजा जितु इसोराथ' लाबा मोनबाथ' खोलाखै थांगासिनो मानसियानो गिदिंदो आरो भगबाननि नाम भाबिदो खिन्थु साहा मोखां जानाय लोगो लोगो आं खैफोदनि समाव इसोरनि मुङा हाथियार जायो होनदो दे खैफोदनि समाव इसोरनि मुङा जोंनि हाथियार जायो दिनैनो जोङो आं दिनैजों नोंथांजों सानै खोनाबाय खनसे बुरलुंबुथुर दैमायाव नावा फाराव थांना सद्द हैनायाव बिमाजों गथ'जों गोलैलांनायाव बिमाया गोरोलाय उथिखांलाय गोरोलाय ओरै गोजावना थांबाय थानायाव सिगांथिं माबा माखासेखौ बेलुन माखासेखौ गारना होनायाव बिमाया बुंदोंमोन खायखादोंमोन माबायाव मिडियानि थ्रुयै बुंदोंमोन बिमाया हे आल्लाह नों बे माबाखौ आंखौ हमहोनायमोनब्ला आं आंनि फिसाखौ बासायनो हागौमोन बिदि होननानै बे गाबज्रिदोंमोन बिथाङा मुस्लिम मानसिमोन आइजोआ बिथाङा आल्लाहखौ गाबज्रिदोंमोन बे बिनि सिगांनि मानसिफोरा जोबोद हमनो सेस्था खालामदों हारसिं मानसिफोरा रावबो हमजायाखै नाथाय बियो फैनानै बे हिन्जावजों हमजादों मायाव हमजादों तक्ता नङा बे मोनसे बिलुन बायदिनि मोनसे
टिप माबानि माबा गारनानै होआ दैयाव खैफोद जायोबा नावफोराव थायोना बेखौ हगारनानै गारस्र'जोबनानै होदोंमोन दा बे इसोरनि नाम गाबज्रिनायखाय बेखौ बेजों फैनानै गुबुनजों हमजायालासिनो बेजों हमजाफैदो बेनिफ्राय बेयाव हमनानै बेयाव माबानानै थिखांनानै गथ'खौ बासायनो हाबाय आरो उनाव नावजों रायजो राजाफोरा बेखौ फैनानै नावाव सिखांनानै लांबाय जेनेबा बिथाङा मिडियानि थ्रुयै बेखौ खायखादों बोरियाव लांबाय दा दिनै जों जोंहा बे माइनावजों आरो बेजों सानै जाबाय बेबो दै सिङाव इसोरनि नाम लाना दिनै खैफोदनिफ्राय माबा रैखा मोनबाय आरो बेनिखायनो खदायबो गोसोआव ला इसोरनि मुङा खदायबो मा होनो जोंनि खैफोदनि समाव हाथियार दा बे हाथियारखौ जों बाहायनो रोंनांगोन बे होमबासो नोंहा मा जाबाय इसोरनि फारसे फोथायथि फैबाय बेखौनो होनो भक्ति बे भक्तिया फैनो गोनांबा बबेबा मोनसे सौग्रोदोब्लाबो अन्थाइयाव दंफां मुरायाव बेवहाय आफा बोराइ बाथौनि खुगायाव फैनो हानांगोन सालाय बिजौआव थानांगोन सिमाङाव गाज्रि नुदो गाज्रि सुथुर नुदो साखान्थि नारसिननाय जि होनो दा बेफोरबायदि नुदोंबा इसोरनि नाम लानो हानांगोन बेफोरो लोगो लोगोनो जायखारलांगोन बबेबा लामायाव हर जाबोबाय गिनो गोनां थायो गाज्रि सुथुरनि गाज्रि नोजोर थायो मोदाय मोदायजों भुतनि गिनो गोनां थायो बेयाव जुदि इसोरनि नामखौ लाबोबाय थायोब्ला बे दुखु खैफोदनिफ्रायबो नोङो रैखा राहा मोननो हायो बेनिखायनो जों दा मा खालामनांगोन हुदा जाब सोलोंनांगोन हुदा जाबा ओरैनो जाया जोङो इसोरनि हाबा मावबाय थाबासो बे हुदा जाबा आरज गाबनाय मोजां बेफोर नोंहा भक्तिया नुनांगो इसोरनि बावथाय मोनजानांगो सिमाङाव बेबायदि दौरि दुसिफोरनि आशीर्बाद मोननांगो नुनांगो भक्तिया दाख्लै बय सानावनो सानथिं माथिं नुदो प्रभुदो ओमफ्राय माबानानै थिग मिनिबाय आं सानावनो बाबु आंखौ मा मिनिलायदो जोंना बे प्रभुदो आं मायबा रायलायदोंमोन आरो सिङाव आरज गायनो जा जगार खालामनायाव बिराद गोलोद जाजोबदो बेनिफ्राय आं भाबिखादो जेरैबाबो सिद्रायानो नांबाय ओरैनो भाबिदो आरो बेनिफ्राय आथिं फानिबो आं दुगैबाय खिबाखै दुगैनानै आथिं फानिबोथ' गोलोद जाबाय आं आरो भाबिदो तारमाने एखेंखा जासिगोन आरो आथिं फानि बेनिफ्राय दुगैनानै आङो तारमाने बिसिनायाव थाहैबाय आथिङा गोलोद जाजोब्बाय नालाय बिसिनायाव थाहैबाय बिसिनायाव थानानै दसे मिसिनाय लोगो लोगोनो तारमाने फानसु गोजोथार बानानै आथिंखौ मेरायजोबना लानाय आं भाबिदो सिद्रा बेनिफ्राय जानाय नङा होननानै बारान्दायाव फैबाय आरो सुगारदायाव फैनानै आङो तारमाने बाथौखौ नाहरनानै आं गाबज्रिबाय थादों आफा इसोर बोराइ बाथौ नों आंखौ बासायलाबाय दिनै बासायला आथिङा गोलोद जाजोब्बाय ओरै होननानै आं तारमाने बेखौनो एकदम भाबि गाबज्रिबाय थानायावनो थिग 10 मिनिटसोनि उनाव तारमाने हामलांजोबदों आथिं थोंनै तारमाने रेजें जाजोब्बाय आरो उनावसो आं भाबि फोथायबाय आरो तारमाने इसोरा आसलते मानसिखौ खहाय खालाममारो नोंगोर होननानै आं तारमाने एकदम बारान्दायाव जनानै खुलुमहरबाय थादों आंनि इयावसो आं भाबि तारमाने आं जि जानो लागा जुदि इसोरखौ गाबज्रियाबा खिजानि आंनि आथिं थोंनैया इबाजिनो तारमाने गोलोद जानाय भाजिनो तारमाने थैलांजोबगोन खोमा आरो होननानै इसोरा तारमाने मोजां खालामनायसै आरो दसे थानानै 10 मिनिटसोनि उनाव आं एकदम रेजें मोननायसै उनाव आं तारमाने खोथायाखैमोन न'आव बेनिफ्राय इनि अखानायैसो तारमाने न'नि मानसिनो खोथादों आं ओरै थोरै नागिरो इसोर गाबज्रिनायावबो फोथायनाया थानांगोन आरो नों मोजांनि समावनो गाबज्रिबाय थाखानाय मानसिया दुखु खैफोदनि समाव थब लिंहरबा थब फैगोन आरो नङा होमबा मोजांनि समाव बेनिखायनो दुखुल' नङा सुखुखौनो नागिर सुखुखौनो गाबज्रि जों दुखुल' बाल'सो नागिरनाङा सुखुआव बावगारनाङा आरो दा दुखु सुखु जोंहा मोननैखौबो जों मोनगोन जिहेतु मानसि जाबाय जेब्ला दा होमबा गाबनायबो मिनिनायबो थागोन आरो बे दुखु सुखुआ अरायथानि थाखाय नङा मोनसेनो थाबाय थाया दुखुआ फैगोन आलासि बायदि थांफिनगोन सुखुआ फैगोन आलासि बायदि थांफिनगोन बेबायदिनो दुखु सुखु बयबो सहायनो गोनां जायो आरो जायनो दुखु सुखु सहायनो हागोन बिसो थार सिबियारि होननानै बुङो